प्रेज द लर्ड। मैया नोंथांमोना जनानि सोमोन्दै पार्ट 1 खौ खोनासंबाय जानांगौ। दिनै नोंथांमोना बे पार्ट 2 खौ खोनासंनो मोनसिगोन। अब्ला नोंथांमोना खोनासंदो आरो जायफ्रा मैयानिखौ खोनासङाखै नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै लिंकआव थुनानै खोनासंहैनो हागोन। फै जों अब्ला फरायनानै नायनि। जना 2 बालाब 1 निफ्राय 10 सिरिसिम, जना 3 बालाब 1 निफ्राय 10 सिरिसिम। गोथौ सागोराव नानि उदै सिंनिफ्राय जनाया फोरबुनियाव बेबादि आरज खालामदों। आंनि निदाननि समाव, अ फोरबु, आङो नोंखौ गाबज्रिदों। अब्ला बियो आंखौ सोंदों। आङो हेफाजाब मोननो नोंखौ गाबज्रिदों। नोङो आंनि रावखौ खोनासंबाय। नोङो आंखौ गोथौ दै सागोरनि गोरबोआव गारसनदों आरो दै दाहारा आंखौ बेंखनदों आरो हुलुं हुथुं दैया आंनि सारिगिदिं दं आरो नोंनि गासै दाहारफोर आरो नोंनि दोहौफोर आंनि साजों बोहैलांदोंमोन। आं सानदोंमोन, आङो नोंनि सिगांनिफ्राय गारहरजाबाय। आङो गोथार मन्दिरनिथिङै नायहरफिननो मोनोब्ला हामगौमोन होननानै। आंनि जिउआ बारग'हां जाजासे दैया आंखौ लोमफबबायमोन। गोथौ सागोरा आंखौ बेंखनबायमोन। आंनि खर'आ दैनि लेवाजों फानफब जाबायमोन। आङो हाजोफोरनि थालासिम सौहैबायमोन। हानि होरखिलाफ्रा आंखौ अरायबोनि लागै फांथेबायमोन। नाथाय नोङो आंखौ हाखरनिफ्राय बोखांबाय, अ फोरबु, आंनि इसोर। जेब्ला आंनि जिउआ उसाव-बादाव जादों, अब्ला आङो फोरबुखौ गोसोखांदों आरो आंनि आरज गाबनाया नोंनि गोथार मन्दिराव सौहैदों। जायहा नंखाय बाखाय मुर्तिफोरखौ फालियो, बिसोरो गावसोरनि नंगौ इसोरखौ नागारो। नाथाय आङो नोंखौ साबायस होनानै नोंनो बोलि बावगोन। जेखौ आङो लुजाबाय बेखौ मावफुंगोन। जेखौ आङो थोनजाबाय बेखौ आङो मावफुंगोन। बासायजानाया फोरबुनिफ्रायसो जायो। आरो फोरबुआ नाखौ थोनबाय। नाया जनाखौ हागंआव फियनफिनबाय। आरोबाव खननैनि फोरबुनि खोथाया जनानियाव सफैदों। फोरबुआ होनबाय, सिखां बे गेदेर नोगोर निनबेयाव थांनानै आं जे बाथ्राखौ नोंनो रायथिगोन बेखौ बेयाव फोसावदो। जनाया थोनजानाय बादि निनबेयाव थांदों। निनबेआ गंसे गेदेरथार नोगोरमोन। बे नोगोरखौ सानथामजोंसो बारस'लांनो हायोमोन। जनाया नोगोराव हाबहैजेननानै सानसेनि लामा थाबायनानै बेबादि गाबज्रिजेनदोंमोन। दानिफ्राय लानानै 40 दिन जाफुंमारनो निनबेआ सिफाय जागोन। आरो निनबेनि मानसिफ्रा इसोरनि बे खोथाखौ फोथायदों आरो उपबास खालामनो थाखाय गाबज्रिबायदों आरो बिसोरो बयबो गेदेरनिफ्राय लानानै उन्दैसिम बरा जोंदों। बे खबरा निनबेनि राजानियाव सहैबानो बियो सिंहासननिफ्राय सिखांनानै गावनि राजानि खसाबफोरखौ खुनानै बराजोंदों आरो हाथफ्लायाव जदों। आरो राजाया गासै निनबेयाव बे खोथाखौ फोसावनो हुकुम होदों। बेनो राजानि आरो बिनि हादां-गोराफोरनि हुकुम। मानसि, मोसौ-मोसाफोर, मेन्दा-बोरमाफोर एबा गुबुन जुनारफ्राबो जेबोखौनो साखिनो एबा जानो एबा दैबो लोंनो नाङा। नाथाय मानसिफोर आरो जुनारफोर मानिया बराजोमथों आरो बिसोरो दहाय होननानै इसोरनियाव गोबारै गाबज्रिथों आरो साफ्रोमबो गाव गावनि गाज्रि साल-चलन आरो गावनि जरजों नासयनायनि हुदानिफ्राय गिदिंफिनथों। जानो हागौ इसोरआ अनखांनानै गावनि मनखौ फिदिंफिनगोन आरो बिनि जोंफ्रुनाय रागा जिमायगोन। अब्ला जोङो आद्रि खालामजानायनिफ्राय निस्सय बासायजागोन। आरो जेब्ला इसोरआ बिसोरनि खामानिफोर आरो बिसोरनि गाव गावनि साल-चलननिफ्राय गिदिंफिननायखौ नुदों, अब्ला बियो बिसोरखौ आद्रि खालामनो बुंनायनिफ्राय गावनि मनखौ फिदिंफिनदों आरो बियो बिसोरनि सायाव जेखौ मावनो हास्थायदोंमोन बेखौ मावाखै।